जामारदों सिंनि खोथाया बेफोरबायदि बेरफुदोंब्ला आरो जोंखौहाय सिगिनो नाजादों नोंसोर माखासेयाथ' सिरि ओमफ्राय खारना मा पाब्लिकआबो दे गाव गावनि थैखौ दै सेरेगा फाउन्डेसननि बानजायनाय आरो सिजौ फाउन्डेसननि हेफाजाबजों बराद थिनाय गेलेनाय सेरेगा फाउन्डेसन सिनियर सेकेन्डारि स्कुल रौता उदालगुरि आरो सिजौ फाउन्डेसननि आलारि एकाडेमि नोलोबारि उदालगुरि फरायसालि लुफुंनाय आरो फोगोमनायनि थांखि मोनसे लटारि खेला लानाय जादोंमोन आरो बे ड्र डेटआ मालामोन 22 जानुवारि 2025आवमोन दा बे लटारिखौ आंबो लादोंमोन लोगोफोर नोंथांमोना नायनो हागोन नैबे सेरेगा फाउन्डेसननि लटारि आंबो लादोंमोन आं बुक लानो हायाखै आङो गांसे टिकेट लादोंमोन नाथाय दा खोनानानै मोनदों एसे डिसमिस जादों बेनिफ्राय खिलिमिलि जादों होननानै खोनादों दा बुंनाय बायदिब्ला माखासे इउटुब आरो जोङो फेसबुकआव नुनाय बायदिब्ला माखासे माने एसे मा होनो बिदिखौ डिसमिस आरो बेले बेजे जादों होननानै मोनथिनानै मोनदों थ' गोबां दावराव जादों आरो जाय मानसिफोरा बुक फाननो थाखाय दायथ' लादोंमोन लिडिं लादोंमोन बिसोरो मा दा जिथुनाखि खेला बे खेला माने डिसमिस जानायखाय एसे बेले बेजे जानायखाय माने फैसा रिफान्ड एबा फैसा रिटार्न खालामफिननायनि बाथ्राखौ जोङो इउटुब एबा ससियेल मिडियायाव नुनो मोनदों थ' बेबायदिथ' जानाङामोन लिगेल बायदि जानांगौ लिगेल बायदि थांनांगौ बेबायदि जानाङामोन सानो जों मानोना साफ्रोमबो मानसियानो माने मोनसे आसा मोनसे मिजिं लानानै बयबो लटारि लायो नङा होमबा बयबो बिराद गिदिर सिमां बिराद मिजिंजों लायो माने बोरैबा लटारि जायखौ होनना बुंदों खाफाल बासिनाय खाफाल सायख'नाय जायखौ होनना बुंदों बराद थिनाय जायखौ होनना बुंदों सोरनि खाफालाव मा मोनगोन सोरनि खाफालाव मा जाखांगोन बेखौ रावबो बुंनो हाया थ' माबा मोनसेब्लाबो मोननो हागौ खाफालाव दंब्ला थ' गावनि खाफालखौ आनजाद नायनो थाखाय साफ्रोमबो मानसियानो बेसेबां गिदिर सिमांजों लटारि लायो थ' बैफोरबायदि लटारिफ्रा डिसमिस एबा बेले बेजे नुजाथियोब्ला खोब दुखु मोनो थ' बेनिखायनो गोबां मानसिफोरानो थ' फैसा रिफान्ड खालामनांगौ बे दाबिखौ होदों लादों थ' आं सानो सावरायनायनि गेजेरजों बे खेलाया लटारि खेला जाफिनगोन मोजां जाफिनगोन रायजो राजाफोरनि गोसोनि साननाय हनायफ्रा मोगथां महर मोनगोन बेखौ आं मिजिंथियो थ' नैबे लटारिनि माखासे बेले बेजेनि सायाव दावराव दावसि जानाय ससे भिडिअ बे भिडिअखौ आं नोंथांमोना दामना होनो नोंथांमोना भिडिअखौ नायलांबानो जाबाय आरोना थ' माबायदि जानानै दं सिङाव घटनाया थ' आंबो बुंजोबनो हाया आङो जास्ट दिनैसो मोनथिदों माने दिनै बारलांबाय आंबो लादोंमोन खिन्थु आङो गोसो सिङाव सानबाय थादोंमोन जाबाय नामा लटारि नांबाय नामा जिबायदि गिदिर गिदिर प्राइस दङ गंसे मोनोब्लाथ' हाबाब जाखाबायमोन आरोना थ' आंबो सानबाय थादोंमोन थ' नोंथांमोना भिडिअखौ नायलांदो सिङाव मा जाथाय जानानै दं बेखौ नोंथांमोना मोनथिगोन आरो बुट लादोंना ओमफ्रायहाय इभेन जोंबो बासिनायखौ आंबो पार्सनेलि नोंसिनि सेरेगा फाउन्डेसनाव 3 लाखनि बारासो हरदों आं लानानै बैसाराफोर खुंथोंलै फानजोबनो हायाखैदां होननानै ओमफ्राय बिनि गेजेराव जों सानदोंमोन जिखिनि बायसान्स खेलाया जामाराबा जोंथ' ससियेल मिडियायाव पेज देखाय फानबाय बेलेगा जोंनियाव थ्रुयैनो नुनानै बेलेगनावबाबो लाबाय दा खेलाया बायसान्स जायाबा बिसोर जोंनो जि बलेर हरदों फाननो बेखौ फाननानैबाबो जों पाब्लिकनो रिफान्ड खालामनायनिमोन जोंना टारगेटआ
तो हेमेना दहाय आंनि लोगोखौ दम हरनाय बायदि खालामदों बियो चिरांनि एसपि नङाबा डिसिनो माने रिपर्ट होनानै गारिखौबो मानसिखौबो थिखांहोनो आं बावसो जोंदों आरो डाइरेक्ट भिडिअ बानायखाबाय आं दा बिसोरखौ मानिलाथ' दामजोबो ना बिसोरखौ आंथ' रेकर्डखौ बुहुत मोनजोब्बाय खेलायाबोथ' जेन्युइन जायाखै खेला हिसाबैथ' एटलिस्ट मैयायो हा मैया बिसोरो स्लिप स्लाप खालामनो बिदि नाङामोन डाइरेक्ट बिसोरो हाथालाबाबो बुक खेलाखौ डाइरेक्ट खालामदोंमोन बिनि उनाव कपनाव थांनांगौमोन दासिमबो गैया नै मेसेजआनो 2000 3000 जाबाय कलानो हें जालायनाय कल फैबाय जोंनावहाय फोथायनानै लादोंना मानसिफोरा कारण मैया ओरै जादों हा जोंबो स्पर्टआव थांदों न' डाउट खेलाया जिखिनि जादों जेनुइनखौ नुदों हा नाथाय बुक खेलाया जायैखौ जोंबो मोजां मोनाखिसै आरो ना कारण स्कुलनि खोथा दं जोंनाथ' आरो स्कुलनि खोथा दं आरो एनडिबिफोरखौ बदनाम खालामनाय जाबाय डाइरेक्टलि जोंथ' जिबनाव लटारि फानफेराखै डाइरेक्ट बाव स्कुलनि आरो एनडिबिनि खोथा लानायखौसो बैसोर फेमिलिनो फैसा डनेसन खालामगोन सेक्रिफाइस खालामनायफोरनो बेनि थाखायसो जोङो दे होमबालाय जोंबो इउटिउबार हिसाबै इसिबां सापर्ट होनो हायो नैबेसो बिनि थाखायसो जों बेखौ आखायाव लादों दा बिदि खालामबाथ' अबभियासलि जायबाबो रागा जोंगोन आरो ओमफ्राय मोनसे खोथाया एक्सुवेलि जेनेबा हेमेनखौ आं पार्सनेलि बारा लोगो मोनफेरखायाखैबो हा थारमाने बिनि अरिजिनेल नेमा हेमेन नङानो ललित ब्रह्म ना माबा मोनसे आच्छा अबेनि बे मानसिया गुफुर साइडनि होननानै एसे खोनादों दे आच्छा खिन्थु जेसांखिनि माबायाव होदों दे हा बिसोरा जाय प्रेसिडेन्ट होजादों बेबो माने बोलिखा बोख्रा होननाय बायदि जाना दं आरो दे आच्छा दा जेनेबा हमला ओमफ्राय नैबे सिजौ फाउन्डेसननिफ्राय जि सानै दं सारमोन बिसोरफ्रा साख्रि गोनां दे साख्रि गोनांब्लाबो रिक्स लानानै ना बाथौ समाजनि नालाय रिक्स लानानै बेखिनि माबायावबो दाख्लै प्रेस मिटफ्रावबो ओंखारदों हा जिखुनु जेन रायजोफोर आं जेब्लानो आसामनि जोंनि क'क्राझार बा उदालगुरि बे जायगायाव सहैयोब्ला जायफ्रा लोगो हमनो ज' जानानैबाबो केसनि मानि खोथा रायलायदों आं लोगो हमहैगोन जायफ्रा ज' जानो होनदों रोजा रोजा मानसिफोरनि गेजेराव आंथ' नोंथांमोननो डाइरेक्ट कमिटिनि नाम्बारखौबो हरदों रिप्लाइ दा अट'मेटिक रिप्लाइ दा नोंथांमोना मोनगोन ना मोनाखै बिसोरखौ खौल' आंथ' बुंनो हाला गोबांथार सोंलु दैखांजोबबा जोंबो बुंनो हानाय नङा दा बेनि गेजेरावनो आरो पाब्लिकखौथ' जोंबो थगायनानै दोननो हाया दा नैबेनि रेकर्डआ फुल रेकर्डआ फैबावनो थाखाय सोरबाथ' ससेल'सो फुल दंबावो आरो बेनिल' नङा आरो गुबुन गुबुननि दं ओरैनो गावसोरजों गावसोरनो ओरै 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 बिनि सायाव मा बुंगोन रायजोफ्रा नोंथांमोना एसे आरो जायफ्रा भिडिअखौ दादामसै होनो मा दादामसै भिडिअल' नङा भिडिअजोंल' थाया जों हमजाबाय थायाना पाब्लिकखौ